दिनै जोङो बिक्रमपुर गामि, बेंतल बिक्रमपुर गामि बुंनो थाङोब्ला फेरेंगा सारनि सानजा उसुं खाथियावनो होनजायो। बे गामियाव दिनै खमाव गैयाब्लाबो खैजोन दंमोनलाय रायजोफोर? 85 न'खर, 85 न'खरखौ दिनै जोङो बेवहाय जयनिं खालामनो मोनदों। प्लास जोंनि माखासे खामानि मावना लानाय आरो थांखि लानायखौ बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो रायजो राजाफ्रा गासैबो मिथिगौ, जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि माखासे दानि जाबाय सोलिबाय थानाय जि सरखार, बे सरखारनि सायाव माबायदि जानो थांगासिनो दङ, बेखौ नोजोर बोनानै जोंनि माखासे रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफ्रा जोंनि मावनो लानाय थांखिखौ दिनै जाफुंहोनो थाखाय जाय बिथांमोना दिनै माबा मोनसे मोननांगौमोन, दिनै बे बुस्थुखौ मोनैनि मोनहोनो थाखाय बा जोंनि माखासे गोदोसोनाय जायगाफोरखौ दिनै जोङो मावलांनो थाखाय बा आनडेभेलपमेन्टखौ डेभेलपमेन्ट मावलांनो थाखाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनो होननानै दिनै बिथांमोना जोंनो जगदान जादों। आरो बे जगदान जानायानो जादों जाहैबाय बिपिएफ दोलोआव। दिनै जानो गोनां दिनै मेनि 7 थारिखआव जि एमपि इलेक्सन जागोन, बे एमपि इलेक्सनावहाय जोङो जोंनि जानो गोनां केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ दिल्लीयाव दैथायहरनो थाखाय जोंहा साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै ब्लक लेभेल, प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो रावबो जिरायनानै थायाखै। आरो बुंनो थाङोब्ला जोङो दिनै नुफैनो मोनदों, नैबे बिक्रमपुर गामियाव सासे फेरेंगा सार फरेस्ट इएम बिनि उसुंसे जि बिक्रमपुर गामि, बिक्रमपुर गामियावहाय दिनै हाबग्रा लामायाव जोङो अन्थाइ थाइसेबो जों गोलैनाय नुवाखै। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेयावनो नुनो मोनो जे गावनि उसुं खाथियावनो जुदि अन्थाइ थाइसे गारनो हायाखैब्ला, अब्ला गोजान गोजान रायजो राजाफोरखौ मा नायबावनो? बेखौ मोनसे कुइसन फैदों रायजो राजानि सायावहाय बा जोंनि सायाव। दा बेखौनो आं बुंदों, गोजान गोजान दाब दाब जायगानि रायजो राजाफोर दङ, बेखौनो आं खावलायदों, जोंनि माखासे मावनो लानाय थांखि, जोंनि इयुथ्सफोर मोजां मोजां फरायनाय बिएससि, एमएससि, दिनै बिथांमोना दिनै माबा मोनसे फरायनायजों लोगोसे दिनै राजनिथिक जि राजनिथिकआ दिनै बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनै जोंनि बिटिसिया मा जालांनो थांगासिनो दङ, जोङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि मोजां मोजां स्टुडेन्टफ्राबो दिनै बे खामानिखौ दिनै जोङो मावनो थाखाय जोङो आवगायनांगौ गोनां जाबाय। दिनै बुंनो थाङोब्ला 17 बोसोरनि सिगां बा 17 बोसोरसिमावहाय रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा रेन लामा होथेदों, बिदिनो राजा लामा होथेदों। गोबां बिदिनो रायजो राजाफ्रा गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै गोबां खस्थ' खालामदोंमोन। नाथाय बिसिनि बिनिमय बिथांमोननो जेबो दिनै होनो रोङाखै। दिनै आरोबाव जों बुंनो हायो, जाय बिथांमोना जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन, दिनै जाय बिथां रन्जन दैमारि सारा सासे सिगनेटरिया दिनै जेल सिङाव दालि गोथां जानानै दङ। बिथाङा दिनै जाथिनि थाखायनो दिनै नांनानै दिनै बिथाङा जेल सिङाव दङ। सासे सिगनेटरि बिथांमोनखौ उदां खालामनांगौमोन आरो सोरबा केडारफोरखौ खालामाखिसै खालामाखिसै। सासे सिगनेटरि जाय बिथां रन्जन दैमारि बिथांमोनखौ बिथांमोना उदां खालामनांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै जेलाव दङ। बिथांमोनखौ लानानै आरो बिथांमोनखौ जों उदां खालामनांगौनि दायथ'आनो जाहैबाय जों रायजो राजा साफ्रोमनिबो दायथ'। दिनै जोङो जोंनि थाखाय जोङो नाङा, दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय जोङो मोनसे सिन्था दङ। दिनै आङो गोबाव सम दिनै ससियेल वार्कार मावबोनानै रायजो राजाया बबे खनायाव थायो, रायजो राजाया मा हालोदाव थायो, रायजो राजाया बबेबा मानसि सोरबा थिं गिजियाव थायो, सोरबाया प्लास्टिक गिजियाव थायो, दिनै बेफोरबायदिखौ आं गोबाव सम मावबोनायनि थाखाय दिनै रायजो राजानि थाखाय मावनो दिनै जोङो आवगायगासिनो दङ। आरो जोङो गोसो जायोमोनब्ला दिनै जोङो गावनि थाखाय जुदि जोङो बुथुमनानै जुदि लानो गोसो दङमोनब्ला, गावनि थाखाय उदैनि थाखाय जुदि जों नागिरदोंमोनब्ला, दिनै जोङो दानि सोलिबाय थानाय सरखार बिजेपि सरखार आरो इउपिपिएल सरखाराव दिनै जों हाबनो हायोमोन। नाथाय जोङो थाखा फैसा नाङा, धोन दौलत नाङा, जोङो हायोब्ला सोरबा सोरबा जुदि माबा मोनसे बिफदाव गोग्लैयोब्ला जोङो हेफाजाबसो होयो। दिनै बिनि थाखायनो रायजो राजाखौ जोङो दिनै जोलै नोगोरै जोङो नुनो मोनदों, फेरेंगा सारनि जि उसुं खाथियाव जि 85 न'खर, बेवहाय जोङो नांगौब्ला जोङो 15-20 न'खरखौ गारनानै जोङो 65, 60 न'खरखौ दिनै जोङो बे मोनानि समब्लाबो रायजो राजाफ्रा जोंखौ नेनानै, रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब आरो मदद होनायजों दिनै जोङो जयनिं जानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै बिथांमोनखौ आं बुंदोंमोन, "ओइ मिडिया नांलायले नामा?" होननानै। बिथांमोना बुंदों, "नङा, जों ओंखारबाय नालाय ओंखारबाय, जोङो ओंखारथायखागोन" होननानै बिथांमोना बुंनायखाय दिनै जोङो मिडिया फेसिं खालामनाय जादों बे हरनि गेजेरावब्लाबो। आरो जाय बिथां नै जोंनिनो ब्रादार इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिमोन, नाथाय बे सासे दैदेनगिरिया मानि थाखाय दिनै बिपिएफ दोलो जिरायथ'नाय दलाव दिनै हाबनांगौ गोनां जादों? रायजो राजा साफ्रोमबो सिन्था खालामदो। सिन्था खालामनानै बिथांमोना जेरै सासे दैदेनगिरिया फैदोंब्ला। नों सासे रायजो राजानि खामला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राया मानो गोदाव सोराव राजनितिखौ लानानै जोङो एना एनि दावराव दावसि जाना थानो? जोंनि माखासे लाइमोनफोर जि मावनो लानाय खामानि, बे मावना लानो खामानियाव जाहाथे अन्नानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ। आरो जोङो दिनै मेनि 7 थारिखनि जानो गोनां बे जानो गोनां MP election, बेवहाय जोंनि BPF दोलोआ देरहानाया रोखा। आरो जोंनि देरहानाया जों रोखा होनना बुंनायनि जा खार'नानो जादों जाहैबाय, जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि जिरायथ'नाय दल जे BPF दल, बेवहाय गोबां मानसिफ्रा दिनै जयनिं जागासिनो दङ, जयनिं जागासिनो दङ। आंनो खमाव गैयाब्लाबो 15,000नि गोजौआव आं जयनिं खालामबाय। बे जयनिं खालामनायखौ आंनि खुगाजों बाथ्रा बुंनायखौल' दिनै मानसिफ्रा गोनो गोथो साननो हागौ। नाथाय नैबे जे बिहु सिखौ जेब्लानाखि आङो बायदों, बे बायनायाव आङो हिसाब मोनदों, आङो 15,000नि गोजौआव आङो बायनानै दोनदोंमोन। बे बिहु सियावनो आं हिसाब मोननो हादों, बिहु सिया दिनै 30 खान ना 32 खानल'सै। बेयावनो आं हमनो हादों, 15,000 मानसिखौ दिनै आं जयनिं खालामदों। अब्ला जोंनि BPF दोलोआ देरहाखानाया रोखा। आंजोंल' नङा, लैहोर लैहोर फंबायमोनजों गोबां स्टुडेन्टफोर फैदों। आरो सोरनिबा दैदेननायाव आब'मोननियावनो 3-4 हाजार जन मानसि बिथांमोना जयनिं खालामगोनो थांगासिनो दंबावो। अब्ला जोंनि BPF दोलोआ देरहानाया रोखा। आरो उदालगुरि जोंनि जि दाख्लै 26 थारिखआव जानानै थांबाय, बेवहायथ' जोंहा देरहानाया रोखा। मानो होननानै बुङोब्ला BPF UPPL नि सहि गैया, ट्रेक्टरनि सहि गैया, BJPनि सहि दङ, कंग्रेसनि सहि दङ। आरो कंग्रेसनियाबो दस्रा जाथि, आरो जोंनि माखासे बर' जाथिफ्रा अबेबा मोनसे दोलोखौ मोजां मोना। बिनि थाखायनो जोंहा जि जायगायाव BPFनि मानसिफ्रा केम्पेनिं खालामहैनो हाया, बे जायगायाव आङो दाख्लै 14 दिन 15थासो गामियाव आं थांनानै आङो जेब्लानाखि केम्पेनिं खालामदों, बे जायगायाव बिथांमोना बुंदों, जों गामियाव जेब्लानाखि BTC BTR accord खालामदोंमोन, बिनि सिगांनिफ्राय लानानै दाख्लै 3 बोसोरसिमा खुनु BPFनि मानसिखौ जों सोआमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय, BPFआ सिगां मा मावदों, दिनै UPPLआ मा मावदों। बिनि थाखायनो जोङो UPPLखौ सोआ, नांगौब्ला जोङो BPFनोनो जोङो भट होनानै जोङो BPFखौ अदालगुरि समस्थियाव जोङो दुर्गा बर' दासखौ जोङो देरहाहोगोन होननानै गोबां जायगायाव आङो निउस मोननो हादों। बिनि थाखायनो जोंनि अदालगुरि लकसभानि केन्डिडेट दुर्गा बर' दासआ रोखा देरहानाया आरो देरहाखाबाय। आरो जोंनि क'क्राझार लकसभा गोख्रों मावथिफोर ओंखारनायनि गेजेरजों, जोंनि लाइमोनफोर ओंखारनायनि गेजेरजों देरहानाया खाम्फा बरगयारि दिल्लीयाव थिनहरनांगौआ रोखा होननानै जोङो नुनो मोनदों। आरो।